बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। पाटगाव टल गेटआव फिन खेबसेबाव लामानि मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। थांनाय 27 एप्रिल खालारखालि मैयासो बे जायगायावनो गोब्राब खारथाइजों फैनाय गंसे ट्राकआ सौदाव फैदोंमोन। फिन खेबसेबाव दिनैबो बे क'क्राझार जिल्ला पाटगाव 30 नं राजा लामायाव थानाय टल गेटआव सोनाबथिंनिफ्राय सानजाहा फैबाय थानाय गंसे गेदेर ट्राकआ गोब्राब खारथाइजों फैनानै सौदाव फैयो आरो जायगायावनो बे ट्राकआ बेलथायो। दिनैनि बे गिलु बालु पाटगावनि 30 नं राजा लामायाव थानाय टल गेटआव गंसे गेदेरथार ट्राक सौदाव फैनायजों टल गेटनि काउन्टाराव थाग्रा सुबुङा गोब्राबैनो जखम जादों आरो ट्राक ड्राइभाराबो गोब्राबैनो जखम जादों। बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय। पाटगाव टल गेटआव फिन खेबसेबाव लामानि मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। थांनाय 27 एप्रिल खालारखालि मैयासो बे जायगायावनो गोब्राब खारथाइजों फैनाय गंसे ट्राकआ सौदाव फैदोंमोन। फिन खेबसेबाव दिनैबो बे क'क्राझार जिल्ला पाटगाव 30 नं राजा लामायाव थानाय टल गेटआव सोनाबथिंनिफ्राय सानजाहा फैबाय थानाय गंसे गेदेर ट्राकआ गोब्राब खारथाइजों फैनानै सौदाव फैयो आरो जायगायावनो बे ट्राकआ बेलथायो। दिनैनि बे गिलु बालु पाटगावनि 30 नं राजा लामायाव थानाय टल गेटआव गंसे गेदेरथार ट्राक सौदाव फैनायजों टल गेटनि काउन्टाराव थाग्रा सुबुङा गोब्राबैनो जखम जादों आरो ट्राक ड्राइभाराबो गोब्राबैनो जखम जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101 536360